बयनिसिमबो खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव लानानै फैदों हादोराव थांनाय रबिबार अदेबानि 2 मे खालाराव कर'नानि थासारिनि गेजेरजोंबो मोनबा रायजोनि बिधानसभा बिसायख'थिनि जोबथा फिथाइ महरै भट साननाय हाबाफारिया जानानै थाङो। बे समावनो सोनाब बेंगल बिधानसभा बिसायख'थिनि जोबथा फिथाइ फोसावनायनि उनावनो मोनसे हिंसायारि जाथायबो जानानै थाङो। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बे हिंसायारि जाथायनि गेजेरजों 4 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। जिउ खोमानांनाय सुबुंफोरखौ बिजेपि दोलोनि मावथि, टिएमसिनि मावथि आरो आइएसएफनि मावथि होननानै मिन्थिनो मोननाय जादों। गुबुन फारसेथिं सोनाब बेंगल बिधानसभा बिसायख'थियाव कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि ममता बेनार्जीआ देरहासार जालांनो हादोंमोन। दानिया फैबावदो नैथियाव आसाम बिधानसभा बिसायख'थियाव शिबसागर बियाबनिफ्राय रायजो दलनि आफादगिरि अखिल गगৈ बिथाङा देरहासार जालांनो हायो। बिथाङा देरहाखांनायनि उनाव 3 मे अदेबानि मैयानि थांनाय समबारखालि शिबसागरनि रायजो राजाफोरनिसिम साबायखर बावनायनि गांसे लाइजाम लिरहरो। बे लाइजामनि गेजेरजों बिथाङा गोदान सोरखारनिसिम दाबि खालामनानै बुङो दि आसामनि साफ्रोमबो रायजोफोरा बेसेन होनाङा जासे कर'नानि भेक्सिन मोननांगौ होननानै। फैगौ दानथामनि गेजेराव रायजोनि 3,30 लाख सुबुंफोरखौ कर'नानि भेक्सिन होनो थाखाय खावलायो बिथाङा। लोगोसे गोदानै सायख'जानाय एमएलए बिथाङा बुंबावो दि बेसेन होनाङा जासे कर'नानि भेक्सिन होनायानो जादों गोदान सोरखारनि बयनिख्रुइबो गाहाम खामानि, थामहिनबा गिबि खामानि होननानै। लोगोसे कर'ना होबथानायानो गुबै खामानि जागोन होननानैबो फोरमायो। आरोबाव बिथाङा बुंबावो दि एमएलए महरै बिथाङाबो गावबो बे खामानिखौनो सिगाङाव खालामनो नाजाग्रोगोन होननानै। दानिया फैबावदो थामथियाव 29 नं क'क्राझार सोनाब जनजाति बिधानसभा बियाबाव बिपिएफनि बिजाथि रबिराम नार्जारिया इउपिपिएल दोलोनि बिजाथि मनरन्जन ब्रह्मखौ फेजेननानै नैथि खेबनि थाखाय बिधानसभानि एमएलए जाहैनो हाबाय। बिथाङा गावनि देरहासारनायनि खुसियाव बियाबनि गासै रायजो राजाफोरनो आरो गासै दैदेनगिरिफोरनो साबायखर बावहरो। गुबुन फारसेथिं बिपिएफ दोलोनि गोख्रों 3 मन्थ्रिया इउपिपिएल दोलोनि बिजाथिफोरनि आखायाव जेननो गोनां जादों। बिथांमोनानो जाहैबाय 30 नं क'क्राझार सानजा बियाबनि प्रमिला रानी ब्रह्म, 31 नं सिडली बियाबनि चन्दन ब्रह्म आरो 69 नं अदालगुरि बियाबनि रिहन दैमारी। मख'नो गोनांदि 30 नं क'क्राझार बियाबाव मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ इउपिपिएल दोलोनि बिजाथि बिटिआर गोरोबथानि सागानगिरि लरेन्स इस्लारि बिथांनि आखायाव जेननो गोनां जादों आरो 31 नं सिडली बियाबाव मन्थ्रि चन्दन ब्रह्मआ बिटिआरनि गामि दाजाबनाय आरो दानख'नाय कमिसननि सोद्रोमा इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारीनि आखायाव जेननो गोनां जादों। गुबुन फारसेथिं 69 नं अदालगुरि बियाबाव मन्थ्रि रिहन दैमारीया बिटिसिनि लेङाइ गाहाय खुंगिरि अदेबानि एनडिएबिपिनि बारग' आफादगिरि इउपिपिएलनि बिजाथि गबिन्द चन्द्र बसुमतारीनि आखायाव जेननो गोनां जादों। ब्रैथियाव हादोराव कर'ना जिउसानि गाग्लोबनाय थासारिखौ नोजोर होनानै ओडिशा रायजोआ मोनसे गिदिर बिथांखि लादों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला ओडिशा सोरखारा रायजोआव 14 सान लकडाउन फोसावना होदों। फैगौ 5 मे खालार अदेबानि बुधबार खालि फुंनिफ्राय 19 मे खालारसिम लकडाउनआ सोलिगोन। ओडिशा सोरखारा मिन्थिहोनाय बायदिब्ला खायफा गोनांथि सिबिथाय, सावस्रि बिफान बायदिफोरा खुला थागोन। मख'नो गोनांदि फुंनि 7 रिंगानिफ्राय सानजौफुनि 12 रिंगासिम गावबा गावनि नखरनिफ्राय 500 मिटार गोजानाव बायजोआव ओंखारनो हागोन। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला ओडिशा रायजोआव थांनाय 24 घन्टानि गेजेराव सा 8,015 सुबुंनि देहायाव कर'ना जिउसाजों गाग्लोबजादों।